Ini Ompiনগর বিদ্যালয় পরিদর্শকনি আন্দারো 41টা স্কুলনি फोरोंनाय जौगाथु दिनारो आगामी 60तम शिक्षक दिवस उद्यापन खालामनायनि बागै आगाम जों दिनारो हम्पि कमिउनिटि हल गानागिरि उनाव साबखाना फायगोन बागै जोंनि सार आइएस तथा जोंनि 60तम हम्पिनगर বিদ্যালয় পরিদর্শক যে लुवा रिजाकनाय शिक्षक दिवसनि बागै आगाम जोंनि प्रस्तुति जोंनि सार आइएस कয়েকটা পক্ষাবন हामबाय जतन न जों दिनै अम्पि विद्यालय परिदर्शक बा अम्पि आइएस आन्दाराव आंनि 41टा स्कुल दङ अ स्कुलनि जोंनि फोरोंनाय मथयै आगामी 5 तारिख सेप्तेम्बर नाहारै जों दिनै साफाई अभियान खालायो जों दिनै अम्पि रेसिडेन्सियेल स्कुल अम्पि आइएस अफिस ताई जोंनि अम्पि कमिउनिटि हलनि चारिदिके साराउन्डिंआवनो परिष्कार परिच्छन्नता खायो कारण स्वच्छ अभियाननि माध्यमेनो जोंनि जे बनताम हिनाय जों जोंनि 60तम जे शिक्षक दिवस आबुन उपलक्षेनो जों किसा परिष्कार खालायजावो जोंनि जत शिक्षक फोरोंनाय मथयै ताई जों आगामी 5 तारिखआव और किसी साका एकदम चिकन साका एक प्रोग्राम खाइनाय एस पार जोंनि कोविड प्रोटोकल मानियो ताई जत प्रति बछरनो जों खाइलाय दङ जोंनि परिस्थितिनि उपराव बेस खायै जों शिक्षक दिवस पालाय दंलायजावो कारण आबो जोंनि कैलेंडर प्रोग्राम आगामी 5 तारिख रविबार खालायफानो जोंनि कैलेंडर प्रोग्राम जत कैलेंडर प्रोग्राम जों जोंनि अम्पि आइएसनि शिक्षक जे फोरोंनाय जिल्लायाव कोनो समयनो बात खाया आबोनि एकटा अंक खायनो आगामी रविबार खालायफानो बंधन दिन खालायफानो हलिडे खालायफानो जों कैलेंडर प्रोग्राम हिसाबै जों जतन तैनो जोंनि जे 60तम शिक्षक दिवस पालायनो बागैनो जोंनि परिष्कार परिच्छन्नता करी हिंसा दा परिष्कार परिच्छन्नताबो जोंनि একটা दरकार ও दरकार जोंनो जों लक्ष्य नारगैनो শুধু जों दिनै आइएस अफिस कमिउनिटि हल स्कुल रेसिडेन्सियेल सिमिया जों जत जान स्कुल नब जों मियानो जान स्कुल कहाँके परिष्कार खाइदे हिने जतन न साजाक आनि टीचार हेडमास्टार हेडमिस्ट्रेस ताई सहकर्मी शिक्षक रंनोबो साजाक जाते जान स्कुल परिष्कार परिच्छन्नता जेरै रंनोबो निने यास्कुरादि बखानेरादि नै ताई मुको बुखुगो जेहेतु मार्च जोंनि ताबो कोरोना कोविड आ कोविडनि मार्च जत छात्रनो थुइ फाइदि नै जोंना एवारनेस जोंनि प्रतिति स्कुलनि माध्यमेनो जों गार्जेन थानिबो एसएसबि कमिटि थानिबो जों आको जोंनि जे गोसार मुंकक गोसारै दङ कारण कांखाय शुधु जों स्कुल जोंनि सीमाबद्धतनिया कोविडनि बागै परिष्कार परिच्छन्नतानि बागै जतनो जोंनि सेरायरंनि माध्यमे जोंनि चिकन सेरायरंनि माध्यमे जों गार्जेन रंसानो पुसबो ताई जोंनि प्राथमिक नौगानागिनि बंधु बान्धव रंनोबो जों साबो बंधु बान्धव बोलते जोंनि जे बेकार सेरायरं जुब रंनोबो जों आबो एवारनेस खालामो ताई आंनि कक्ता बिसि सानानै थांगा जों अरतिनि विद्यालय परिदर्शक आं कृष्णदेव बर्मा ताई आंनि अरनि चिम्बर टीचार इनचार्ज ताई आबोन साथे आंनि अरबो दिनै आइएलसी कमिटिनि चेयरमैन श्री बबिजय रियां महोदय दङ बन तैनो जों जोंनि जे परिष्कार परिच्छन्नता जे प्रोग्राम जे दिनै जे प्रोग्राम खाइ दङ ताबो नं सिगाङाव जोंनि माननीय आइएलसी चेयरमैन किसा सानाय जोंनि 60तम शिक्षक दिवसनि बागै बतन कचारमोसों आबो साइनो आंनि कगुसनो मथाका हामबाय जतन गाहाम दंथो आगामी दिन सुस्थ शान्तिकै दंनायनि बागै आं आंनि आइएसनि पक्ष থেকে एडिसि आइएस नि पक्षिको अम्पि एडिसि आइएसनि पक्ष থেকে जतन कचारै आंनि कगरन मथाका हामबाय जतन जतन हामबाय दिनै तीनटा स्कुल सार्केल तीनटा सार्केलनि दिनै स्वच्छ अभियान बा साफाई खालामनानै बिसकानि 5 सेप्टेम्बर
शिक्षक दिवस नि पार्टास जों साफे खालेखा जोंनि 41टा स्कुलनि फोरोंनाय जावराव मानजावै गासै साथों गुफ्रा मावो खस्थ' खायबै बाराव गोजों के साफे खालायखा जों 20 गावनि COVID-19 जों माने उइनो जत मास तो गयो जों हलिडे रविबार क्लाइफानो जों फोरोंनाय जों काबुंनाय जत फाइबै जों 20 गावनि 5 सेप्टेम्बरनि शिक्षक दिवस तंथाव के जों हम दावनो के जों फालिलायनाय ताई जों गाहाम के प्रोग्राम खाइनो जों खाइलायनाय एसे साविनो आंनि सामानि मुथासिनाय जतन हमबाय मास्टारनि तरफ से गासै साबायखर